पार्टी ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। चन्दन ब्रह्मआ सोर आरो इमानुएल मुसाहारिया सोर? इमानुएल मुसाहारिनि सोमोन्दै बारा बाथ्रा दाबुं, आं बिसोरखौ सिनाया। बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। অকল ইমানুৱেল মুছাহাৰীৰ কথা নকবি, বহুত বিজেপিৰ লিডাৰ ইউপিপিৰ লিডাৰে আমাৰ দলত জইন কৰিবলৈ আমাৰ লগত যোগাযোগ কৰি আছে। অকল আপুনি ইমানুৱেলৰ কথা নক'ব, বহুত লিডাৰ এনেকুৱা ইমানুৱেল নিচিনা বহুত লিডাৰে বিজেপি ত্যাগ কৰি পেলাই আৰু কোনোবাই ইউপিপিএল ত্যাগ কৰি পেলাই আমাৰ দলত যোগদান কৰিবৰ কাৰণে যোগাযোগ কৰি আছে, আপোনালোকে দেখিবলৈ পাব। সামাজিক মাধ্যমত চৰ্চা হৈছে চন্দন ব্ৰহ্মা আপোনাৰ লগত নাই নেকি, এনে প্ৰশ্ন হৈছে যে চন্দন ব্ৰহ্মা আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম কোন চন্দন ব্ৰহ্ম? প্ৰাক্তন মন্ত্ৰী চন্দন এই মই এইবিলাক চিনি নাপায় দে। नंगौ रायजोफोर, चन्दन ब्रह्म सारखौहाय सिनाया बुंनाया जोबोद गाज्रि जादों आरो इमानुएल मुसाहारिखौ सिनाया होननानै बुंनाया हाग्रामा महिलारिनि सासे मान गैयै गाज्रि आखुनि दिन्थिनाय सासे सिबखौहाय फोरमान होदों। चन्दन ब्रह्म सारआ बिटिसिनि सिगां भेल्टिनिफ्राय लानानैनो हाग्रामा महिलारिजों लोगोसे आगदा आखाइ मावबोनाय सासे दैदेनगिरि गोख्रों लिडारमोन। दा बिसोरल' नङा, हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टिनिफ्राय स्ट्रं मोजां मेलेमजिबि मानसिफ्रा ओंखारलांगासिनो दङ। सिगाङाव जोङो नुबाय बिश्वजित दैमारि सारखौहाय, दा जों नुबाय आरोबाव सासे डायनामिक लिडार चन्दन ब्रह्म सारआ बिपिएफ पार्टिखौ नागारबाय आरो बेजों लोगोसे दंबावो रायजोफोर, माखासे बिपिएफ पार्टी नागारनाय दैदेनगिरिफोर दंबावो। आं नोंथांमोननोहाय फोरमायनानै होला बिसोरखौहाय, नाथाय नोंथांमोनाबो मिथिखायो बिपिएफ पार्टिनिफ्राय सोर सोर थांदों। दा बिपिएफ पार्टियावहाय फुराना सिनियर डायनामिक लिडारानो जाहैबाय खाम्फा बरगयारि आरो रबिराम नार्जारि, बिसोर सानैल'सै होननानैहाय जों बुंनो हायो। जानो हागौ खाम्फा बरगयारि आरो रबिराम नार्जारिमोनाबो बाराद्राय गुबुन पार्टिखौहाय बखिनायनि थाखाय बा लाजि मोननानै बिसोरो नारा नाथा बिपिएफआवनो नांजाबनानै दङ, नङाब्ला बिसोरबो ओंखारसिगौ रायजोफोर। थेवबो माब्लाबानि समावहाय खाम्फा बरगयारि आरो रबिराम नार्जारि बिथांमोना जानो हागौ बिपिएफ पार्टिखौहाय नागारगोन। अब्लानो हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारिया सोर आं सिनाया होननानै बुंगोन आरो रबिराम नार्जारिया सोर आं सिनाया होननानै बुंगोन। थिग बेबायदिनो रायजोफोर, बिपिएफ पार्टिनिफ्राय ओंखारब्लानो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिया रावखौबो सिनाया। अब्ला गावजोंनो थाफानाय, गावजोंनो मावफानाय, गावजोंनो जाफानाय, टेबोल गंसेयाव जिरायनानै जानाय बिसोरखौनो जुदि हाग्रामा महिलारिया सिनायनो रोङाब्ला, मान होनो रोङाब्ला, गावखौल' बयनिफ्रायबो गिदिरसिन होननानै सानोब्ला, अब्ला नों आं रायजो राजा जाम्बा जाम्बियालाय सोरथो? रां रुफा गैयै निखावरि सुबुंफोरखौ हाग्रामा महिलारिया माबोरै सिनायनो रायजोफोर? बेनो जोबोद आसरित बाथ्रा। जों आसरित मोनदों, सासे गावजोंनो थाफानाय खननै एमएलए देरहानाय चन्दन ब्रह्म सारखौहाय साधारन सुबुङानो सिनायो आरो बिथाङा मामोन बेखौहाय बिपिएफ पार्टियावहाय मा मावदोंमोन बयबो मिथियो। नाथाय बिनिनो जि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङासो चन्दन ब्रह्म सारखौहाय सिनाया होननाया जोबोद लाजिथाव। दिनैहाय बेबायदि लिडार थानायनि थाखायनो बर' रायजो राजाया थेर बेथेर जानो थांगासिनो दङ। दा हाग्रामा महिलारिया गावनि पार्टिखौनो सिनायाब्ला रायजोखौबो माबोरै सिनायखानाय नङा बिथाङा। दा बेनिखायनो आं बुंदों, जाय बिपिएफ पार्टिखौहाय मोजां मोनदों, सापर्ट खालामदों, बिसोरबायदि मानसिया सोरबाया 3 बोसोर जाय सायावनो इउपिपिएल निफ्राय दालां बिनानै मोननैनि थाखाय बिपिएफआव हाबदों। सोरबाया इउपिपिएल निफ्राय न' मोननैनि थाखाय बिपिएफआव हाबदों।
सोरबाया लामा बानायनानै होजायैनि थाखाय बिपिएफआव हाबदों, सोरबाया साख्रि होयैनि थाखाय बिपिएफआव हाबदों, आरो सोरबाया रां रुफा होनानैहाय थगायजानायनि थाखाय बिपिएफआव जइन जादों। बाखि रावबो हारिनि सेन्टिमेन्ट गोनां मानसिफ्रा, हारिखौ सानग्रा मानसिफ्रा बिपिएफखौहाय सापर्ट होआखै रायजो। बांसिन मेलेमजिबि मानसिफ्रा, गोरों गोरा मानसिफ्रा माब्लाबाबो बिपिएफखौ सापर्ट होनाय नङा। आरो बिपिएफनि जारिमिनखौ बयबो मिथिखायो। बेनिखायनो बिपिएफखौहाय बिसोरबायदि जायफ्रा गोरों गोरा, हारिखौहाय फिउचारनि थाखाय सानग्रा, बिसोरो माब्लाबाबो बिपिएफआवहाय सापर्ट खालामा। जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामदों बिसोरो बिपिएफनि रायजो सालायनायखौ नुवाखै आरो बिथांमोनहा फिउचारनि थाखाय जेबो साननाय गैया। बिपिएफआ मा थांखि दं रायजोफोर? फैबाय थानाय इलेक्सनावहाय बिपिएफआ देरहायोब्ला मा थांखि दङ? हाग्रामा महिलारिया माब्लाबा बुंफेरदोंना आङो इलेक्सनाव देरहायोब्ला इदि प्लान लादों होननानैहाय? मोनसेल' बाथ्रा बुंदों बिपिएफआ रायजोफोर, फैबाय थानाय इलेक्सनाव देरहायोब्ला गिबियावनो आं हानि फाट्टा होगोन होननानैहाय। नाथाय 17 बोसोर जासेयावबो हानि फाट्टाखौनो होआखै। अब्ला हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौसो फल' खालामदों। प्रमद बर'नि मावनाय, आबसुनि मावनाय, बेखौसो फल' खालामनानैहाय बे बाथ्राखौ बुंदों रायजोफोर। दा राजु नार्जारि सारआ मोनसे प्रेस मिटआवहाय बुंदोंमोन, सोरबा जुदि बिपिएफ पार्टिनि माबा मोनसे स्किम नाम बुंनानै होनो हायोब्ला अन दा स्पट 5,000 रां, 5,000 रांखौहाय होगोन होननानैहाय राजु नार्जारि सारआ बुंदों। नाथाय रावबो पाब्लिकआ बिनि फिननायखौहाय होनो हायाखै। 17 बोसोराव मानो मोनसेबो स्किम गैया? आरो बिस्रा मा थांखि दंमोन रायजोफोर? नोंसोरबो बुजिनानै नाय। दा बिनि फिननायखौ सोर होदों? बिनि फिननायखौ बिपिएफनि सासे लिडारआ होदों। नाथाय मा होदों? बिथाङा जिल्लाखौसो फोरमायनानै होदों। जिल्लाया माबा मोनसे स्किम जाबाय नामा रायजो? जिल्लायाथ' स्किम नङा। जिल्लाखौथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बानायनानै होनायसो। अब्ला बेसेबां जोङो जाम्बा होननानैबो बुंनो हायो। दा बिथाङा बुंदों स्किम, बिथाङा बुंबाय जिल्ला। बेसेबां लाजिथावना। मानोना बिस्रा स्किमानो गैखायामोन आरो बानायखायाखै। बानायदोंब्लाबो गावनि पकेटनि थाखायसो, व्यक्तिगतनि थाखायसो माबा मोनसे सिङाव स्किम दंमोन जानांगौ। नाथाय रायजो राजानि थाखाय स्किम गैयामोन। अब्ला नोंथांमोना मा सानखो? दिनैहाय फिसा फिसौ पार्टि बर'नियाव फैगासिनो दङ। गुसुङै आइभिपिनो, इन्टारनेशनेल भटार पार्टी आरो आम आदमि पार्टी। बिसोरखौ जोङोलाय मानो नांगौ? बिसोरथ' जोंनि बर' हारिनि भटखौहाय गावस्रा गावस्रि खालामहोनोसो नाजादों। बिस्राथ' जेबो थांखियानो गैया आरो। अब्ला बिसोरबायदि मानसिनाव मानो बर' हारिया भट होनो? बिसोरखौहाय जोगारहर, बिसोरखौहाय भट होस्लायस्लाय नोंसोरो ओरैनो बिपिएफआव होयो ना इउपिपिएलआव होयो होबाय था। जोंहा मोननै स्ट्रं पलिटिकेल पार्टी दंखायो, मोनसे बिपिएफ, मोनसे इउपिपिएल। दा मोनसेखौ सायख'नानै ला। नाथाय बै आइभिपि ना आम आदमि पार्टी, बिसोरखौलाय मानोथो होनो? आरो नेशनेल पार्टीखौबो जोङो सायख'नानै लादिया। बिजेपिआव होब्लाबो जोंहा मुलाम्फा गैया, कंग्रेसआव होब्लाबो जोंहा जेबो मुलाम्फा गैया। बेनिखायनो जोङो इउपिपिएलखौनो सायख'नानै ला। जेरै 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिखौहाय हारसिंनो देरहाहोबोदोंमोन, बेबायदिनो इउपिपिएलखौबो देरहाहोनो नाजा। अब्लानो जोङो इसेबां प्रब्लेमाव गोग्लैनाय नङा फैबाय थानाय समावहाय। थ' रायजोफोर, बेसेखिनियानोमोन भिडिअआ। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो। आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।